नै गाइसमोन दैस्लुं थागुलायबाय जोंथिं उदालगुरियाव थांनाय हराव अखा हादों। आं दा फुंजा बेरायबाय आरो जोंनि गलियाव दैस्लुं थागुलायबाय जि मोजां मोनबायलां अखा हानायखाय दैस्लुं थागुलायदों हराव नुदोंना बिराद गोबाव जा टाउन गेजेराव सहैबाय नै आं उदालगुरि टाउन गेजेराव गेजेर मेडेल मेडेल जायगायाव थाफैबाय मेडेलाव मेडेल मेन डिजे टावार डिजे बेबो हटेलसो नै आर'नाइ बिराद स्पेसियेल आर'नाइबो मोनो बे जायगायाव डिजेआ जाहैबाय सासे गथ'फोरनि नामसोनो बेबो बिआर ब्रह्म बेबो हटेल आरो रेस्टुरेन्ट बेयाव थानोबो हायो जानोबो हायो बिदि आरो सोर डिजेआवबो थानो हायो जानोबो हायो थानोबो हायो बेनिफ्राय नैबे जाहैबाय माबा पुलिस थाना जोंनिया उदालगुरिना बे जायगायानो आरो बेनि मोखांजों मोखां नैबे आइसिआइसिआइ बेंक एक्सिस बेंक मोखाङावनो आरो जों एकदमबारे हाबावगोन साइसथार अखा बोथोरा गेजेराव नों बिबार गायनाय दं आरो बिदि मोजां बिसोर गोजौ नै उदालगुरि पुलिस स्टेसना नैबेनो नै जोंना गेजेराव नै बे बिबार हांसो राजाया नै गिथावथावदै बे देनजारसो हांसो राजाया बिराद खेबनो नागिर बे इरिगेसन अफिस उदालगुरि इरिगेसन अफिस उदालगुरि ब्लकआ नैबे जोंना ब्लक अफिसा उदालगुरि कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 1586 टिकागांव गुवाहाटी बिराद मानसि दिनै ज अत्याचार मानसि थांदो नैबेयाव एसे खालि बेयाव गाखोदो दे बे